खुलुमबाय। गिबियावनो आङो मिडियानि गासैबो बिथांमोननिसिम जोंनि बाक्सा जिल्ला टेट कुवालिफाइड एस'सियेसननिफ्राय हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैनि जोंनि प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा, जोङो टेट कुवालिफाइड केन्डिडेट हिसाबै जोंनि बिटिआर सरकारनिसिम गुबै खावलायनाया बेनो जे स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो 2019 आरो 2021 मायथाइयाव बिटिआर ओनसोलनिफ्राय जिखिनि टेट कुवालिफाइड केन्डिडेट दङमोन, बिथांमोनखौ थिसनथाइ होग्रोनांगौ आरो बेनि थाखायनो थिसनथाइ होग्रोनांगौ होननानै आङो गभमेन्टनिसिम गुरै खावलायनो लुबैदों जे दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेराव नुबोबाय थादों जे जोंहा बिटिआर ओनसोलाव पस्ट खम दं होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंबोबाय थादों। दिनै जुदि थारैनो पस्टआ खम दंमारोब्ला 2019 आरो 2021 मायथाइयाव टेट कुवालिफाइड जानाय केन्डिडेटफोरानो बर' मिडियाम हिसाबै जोङो 2000 जन दङ आरो एसामिस मिडियामजों लाफानानै जोङो 6000नि खाथि खाला। अब्ला दिनै जुदि पस्टआ थारैनो एसेबांल' खम दंमारोब्ला, 1200 1500ल' जुदि पस्ट दंमारोब्ला दिनै स्पेसियेल टेटखौ मानो खुंनो नागिरदों, जोंहा बेनि सायाव जोंहा सोंलु। आरो दिनै जोङो बेखौनो सानदों जे स्पेसियेल टेट खुंनायनि उनावबो जोंहा जुदि पस्टआ जुदि बेखिनियानोल' दंमारोब्ला उनाव स्पेसियेल टेटआव कुवालिफाइड जानाय केन्डिडेटफोराबो उननि समफोराव बेबायदिनो माने सरकारनि खाथियाव माने पस्टनि थाखाय माने ससियेल मिडियानि मोखाङाव ओंखारबोनो गोनां जागोन। आरो दा बेखायनो जिहेथु जोंनि बिटिआर सरकारा मोनसे समाव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि जे बाथ्राखौ बुंबोबाय थादोंमोन, दा बे लेखायैनो जेब्ला जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर बिथां प्रमद बर' सारा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन, बिथाङा इडुकेसननि सायावनो माखासे खामानिफोरखौ बांसिन मावदोंमोन। दा बे समाव बिथाङा एक्टिभलि जाय समाव माने फोरोंगिरि सर्टेज जादोंमोन, फरायसालियाव लेखा बायदिसिनाफोरनि सर्टेज जेब्ला फरायसालियाव नुजादोंमोन, अब्ला बिथाङा गावनि आफादनि मानसिफोरखौ लानानै लोगो लोगोनो बेनि सायाव बिथाङा धर्ना लाबोदोंमोन। फोरोंगिरि गैयै जायगायाव फोरोंगिरि थिसननायनि बिथाङा माखासे डिमान्ड खालामदोंमोन। दा बेबायदि बुब्लियाव जोङो सानबोदोंमोन मा, जाय समाव बिथाङा बिटिआरनिनो चिफ जाबाय, जोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरिफोर मोनसिगोन, नांगौ समाव लेखा बायदिसिनाखौ मोनसिगोन, जों बेखौ साननाय जादोंमोन। नाथाय दिनैयो जोङो नुबाय जे बे बेलायाव एसे लेहेम जादों नामा, बे खोथाखौ जोङो एसे माने रियेलाइज खालामनाय जादों। दा बेखायनो बिथांनिसिम जोंनि टेट कुवालिफाइड एस'सियेसननिफ्राय गुरै खावलायनाया बेनो जे थारैनो जुदि पस्टआ खम दंमारोब्ला टेट स्पेसियेल टेटखौ खुंनायनि आगोलावनो जिखिनि माने टेट कुवालिफाइड केन्डिडेट बिटिआर ओनसोलाव दंग्रोयो, बिथांमोननि थाखाय माने एडभार्टाइजखौ खेबसे दिहुनग्रोनानै होयोबा मोजां जागोन नामा, बे खोथाखौ जोंनि एस'सियेसननिफ्राय माने नोजोर खालामहरनाय जादों। आरो बेनि थाखायनो नैबे मिडियानि गेजेरजों बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जोङो गुरै खावलायहरबाय, जाहाथे स्पेसियेल टेट कन्डाक्ट खालामनायनि आगोलावनो सुबिदा होयो। मानोना दिनैनि जिखिनि टेट कुवालिफाइड केन्डिडेटफोर दङ, सोरनिबा बैसोआ 3 बोसोर, सोरनिबा बैसोआ 2 बोसोर, सोरनिबा बैसोआ माने 4 बोसोरल'सै। दा बेखौ नोजोर बोनानै जिखिनि माने टेट कुवालिफाइड जानाय केन्डिडेट बिथांमोननि लुबैनाया बेनो जे स्पेसियेल टेट खुंनायनि आगोलावनो माने रिक्रुइटमेन्ट होनांगौ। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाखौबो आङो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम आङो खावलायनो लुबैनाया बेनो जे आथिखालनि जिखिनि मार्किं सिस्टेम बा एकाडेमिक लाइनाव जिखिनि माने मार्क होयो, बे मार्क होनाय सिस्टेमा गोदोनि मार्क होनायनिख्रुइ दिनैनि मार्किं सिस्टेमा बेलेग। दा बे बेलायाव जिखिनि माने गोजाम माने जायफोर फोरोंगिरिफोरा प्राइभेट स्कुलफोराव दिनैयो बोसोरब्रै बोसोरबा 10 बोसोर गाहाम मावनानै एक्सपिरियेन्स लानानै दिनैयो माने टेट कुवालिफाइड जादों, बिथांमोना हयथ'। जानो हागौ बिथांमोना दिनै गुन गोनां सोलोंथाइ होनायाव एसेबाबो माने खामानियाव फैगोन। नाथाय बेखिनिखौ नुहुरसेयावबो दिनै बिथांमोनखौ माने बैसो थांसेयावबो बिथांमोनखौ माने सुजुग होनायखौ जोङो नुनो मोनाखै। बेखायनो दा अन्नानै माने मानगोनां बिथां प्रमद बर' बिथांनिसिम जोंनिफ्राय गुरै खावलायनाय, टेट कुवालिफाइड एस'सियेसननिफ्राय बेखिनिखौ बैसोनि खोथाखौ नोजोर बोनानै, एक्सपिरियेन्सनि खोथाखौ नोजोर बोनानै, गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथाखौ नोजोर थिहरनानै जाहाथे नैबे पास जानानै थानाय टेट कुवालिफाइड केन्डिडेटनि थाखाय नोंथाङा स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो जाहाथे एडभार्टाइसखौ खेबसे होग्रोयो, बेखौ जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। आरो नोंथांमोननि जि डिमान्ड बेखौ जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ गनायनानै लायाबा फैबाय थानाय समाव माबाफोर राहा लागोन नामा? जोंथ' गनायनानै लायै बे खोथाखौ दिनैसिम माने साननानै जों फोथायथ'नोनो हायाखै। मानोना प्रमद बर' सार बिथाङा जेरैबायदि थारमाने एक्टिभलि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआव खामानि मावबोदोंमोन आरो बर' मिडियामनि खोथाखौ लानानै बिथाङा जेरै सिगांनि समाव जेरैबायदि थारमाने खामानि मावबोदोंमोन एक्टिभलि, दा बेखौ बिथांनि खामानि मावनायखौ जुदि जोङो बै समाव बिथांखौ लोगो मोननाय खोथाखौ जुदि सानहरोब्ला दिनैनि दिनाव बिथाङा दि बेखौ फेलें खालामगोन, बे खोथाखौ आं माब्लाबाबो थारमाने दिनै गनायनानै लानो हाया। आरो बिथाङा माने मोनसे समाव माने मावथारगोन, बे खोथाखौ थारमाने आङो एकदम माने सियर। आरो बे बिथाङा दि मावनाय नङा, आं बेखौ दिनैसिमहालागै थारमाने गनायनानै लानो हायाखै। आरो गोसोआ मोनसे समाव बिथाङा जे मावथारगोन, आंहा बेयालागैसो दिनैसिम माने फोथायनाय दं। आरो बिथांनि फारसे आंहा नेगेटिभ साननाय जेबो गैया। थारमाने मोनसे समाव बिथांखौ जों ओरैबायदि माने मोनबोदोंमोन, रेसपेक्ट खालामबोदोंमोन। बिथाङा जेराव थांगोन होननानै खोनायो, माने न'खरनि खामानि दामानि दोनथ'नानैब्लाबो जों माने बिथांनि बे मिटिं जानाय जायगासिम, बिथाङा सहैनाय जायगासिम जोङो हामफ्ला सिमफ्ला नुजाहैदोंमोन बिथांनि माने माबाखौ खोनासंनो थाखायनो। आरो बिथाङा ओरैबायदि वेट गोनां माने डाइनामिक लिडारमोन। दा बेबायदि माने सासे डाइनामिक लिडारादि माने दिनैनि दिनाव बेबायदि खालामगोन, जों दिनैसिमबो सानथ'वाखै। थारमाने बिटिआरनि टेट कुवालिफाइड केन्डिडेटफोरा दिनैसिमबो सानाखै जे स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो जे बिथाङा मायबा मोनसे खालामनानै होथारगोन। दिनैसिमहालागै जों बेखौ थारमाने फोथायनानै दंबाय दङ बिथांनि बुंनाय रावखौ। मानोना जों दाखालि नुबाय एसेबां दावराव दावसि जायाबालासिनो, रावबो थर मोनाबालासिनो माने सेकेन्ड फेजनि जिथु 99नि जिथु एपइन्टमेन्ट होनाय, रावबोआनो थर मोनाखै। सेकेन्ड फेजनि जिथु 99नि एपइन्टमेन्ट होनाय, रावबो मिथिस्लाबालासे दिनै बायदियाव बा मैया बायदियाव माने इनफरमेसनखौ होलायजोब्बाय बे केन्डिडेटफोरनो, सानसे बा साननै उनावनो बिथाङा माने एपइन्टमेन्टखौ रानना होबाय। दा जोंबो बेखौनो सानगासिनो दं। आरो स्पेसियेल टेट जानायनि आगोलाव सप्तासेनि गेजेरावहाय, सानब्रै सानबानि गेजेरावहाय जायखिजाया बेखिनिखौ जोङो माब्लाबा सानसेबाबो मोनगोन, बे खोथाखौ जोङो थारमाने आसा खालामनानै दंगासिनो दं। आरो नाथाय जुदि हयथ' सारा जुदि बेनि सायाव जुदि सिन्था खालामाब्ला बेखौ जोङो उनावहाय माबायदि डिसिसन लागोन, जों बेखौ अल बिटिआर माने टेट कुवालिफाइड एस'सियेसना माने सावरायनानै बेनि सायाव थांखि लानाय जागोन। बेनि सायाव जोङो माबायदि माने डिसिसन लायोबा जोङो पजिटिभ मोनगोन। नाथाय अब्लासिमहालागै जोङो खिन्थु सरखारनि हेंथा नङा, बेखिनिखौ आङो नैबे रादाबनि गेजेरजोंनो अल माने टेट कुवालिफाइड एस'सियेसननि जानानै आङो बेखौ सारनिसिम गुरै खावलायबाय। जों माब्लाबाबो माने बे बिटिआर गभर्नमेन्टनि जोङो हेंथा नङा, मानोना जोंखौबो खेबसे सुबिदा होनांगौ। बेखिनि खोथाखौल' आङो सारनिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसेयावनो आङो मोनसे खोथाखौबो फोरमायबावनो सानदों बिथां बिटिआरनि चिफ सारनिसिम, जे मोनसे समाव सारा मिडियानि गेजेरजों बुंबाय थादोंमोन जे सिटेटआ केस होनानै दोननायनि थाखायनो जोङो बिटिआरआव जिखिनि माने भेकेन्ट जानानै दङ, बे भेकेन्ट पस्टआव जोङो टेट कुवालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होनो हायाखै। जेब्ला सिटेट केसआ माने सल्भ जागोन अब्लानो माने बिटिआरनि टेट कुवालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होनाय जागोन, बेनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा बेखौबो जोङो गनायनानैनो लादों आरो निस्सय बे लेखायैनो सारा खामानि मावगासिनो दं होननानै जोङो सानो। आं बेबो मिडियानि गेजेरजों प्रमद बर' बिथांनिसिम माने फिन खावलायहरफिनबाय, जाहाथे बे। सिटेट केसा जिहेतु क्लियार जाबाय, नोंथाङा बेखौ थाबैनो माने थिसनथाइ होनाय खामानिखौ मावनानै होनांगौ। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH auto Honda श'रुमा नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH auto Honda श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH auto Honda श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।